खुलुमबाय बे जाहैबाय खुलुमबाय जोंना अनित्य कुमार ब्रह्म बयखौबो खुलुमबाय अनित्य कुमार ब्रह्म बियो बिटिसि आव डेपुटि सेक्रेटारिमोन जइन्ट सेक्रेटारिमोन रिटायार जाबाय ओमफ्राय बे जाहैबाय अल्पना ब्रह्म दा अनित्य कुमार ब्रह्मनिनो अनजालि बिसि ओमफ्राय बे गेजेराव दं मालति रानि ब्रह्म नार्जारि ओमफ्राय सोनाबथारै लास्टआव दङ जोंहा जेरि ब्रह्म अनित्य कुमार ब्रह्मनिनो फिसाजो दा दिनै अनित्य कुमार ब्रह्मनिनो खांगिरि जोनोमगिरि बिमा दमयन्ति ब्रह्मनि श्राद्ध अनित्य कुमार ब्रह्मनि अनसुलि बिमा दमयन्ति ब्रह्मआ थांनाय 30 जानुवारि खालि रुंसारि जादों। बिनि श्राद्धआव जों बयबो फैदों आरो दिनैनि बे श्राद्धनि गेजेरजों जाहाथे अनित्य कुमार ब्रह्मनि अनसुलि बिमा मादै दमयन्ति ब्रह्मनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो जों बेखौ इसोरनाव आरज गाबो। थैनाय समसिम मादैनि बैसोआ 81 बोसोरमोन। दा खस्थ' मोनलांबाय बैसो जाबाय। दा जोङो मादैनि जानाखि खस्थ' बे खस्थ'जों लोगोसे जोङो दुखु खालामफायो आरो बिनि सरगतिनि थाखाय जोङो इसोरनाव आरज गाबो। दा अनित्य कुमार ब्रह्मआ बिनि सोमोन्दै जों बुंनो गोनां जायो। अनित्य कुमार ब्रह्मआ बड'लेण्ड सोमावसारनायाव सासे गोख्रों मावग्रामोन आरो बियो बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों थैजासे थाफादों आरो बियो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ थैजासिम बे जोथोन लालांदों। बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला 1989 नि एप्रिल दानाव ट्रिटमेन्टनि थाखाय ओंखारलांजेनो अब्ला समनिफ्रायनो अनित्य कुमार ब्रह्मआ बड'फाखौ दिथा लादों जोथोन लादों आरो बेजों लोगोसे तरुन मुसाहारि बिसोर सानैजोंनो कुचबिहारनि निपेन्द्र नारायण हस्पिटालाव एडमिट खालामदों। दा बेयावबो जेबो माने मोनैलाय जेबो प्रग्रेस जायैलाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ अनित्य कुमार ब्रह्मनो लांनानै आरोबाव भेल'राव एडमिट खालामनाय जादों। भेल'राव सिकित्सा खालामनाय जादों। दा भेल'राव सिकित्सा खालामनायनि उनाव आरोबाव हामाखिसै बियो गोब्राबनिफ्राय गोब्राब जालांबाय। दा बिनि उनाव 1989 नि एप्रिल दानाव बड'फाया जेब्ला गोब्राबनिफ्राय गोब्राब जालाङो बेखौ उनाव आरोबाव अनित्य कुमार ब्रह्मआनो टाटा मेम'रियेल हस्पिटालाव 1990 नि एप्रिल दाननि 25 थारिखआव एडमिट खालामनाय जायो टाटा मेम'रियेल हस्पिटालाव आरो बिनि उनावनो बड'फाया 1 मे खालि रुंसारि जायो। दा बे समसिम बड'फाजों लोगोसे अनित्य कुमार ब्रह्मआ दंफायो। दा दिनै बिनि देहाया खोब गाज्रि। दा बेबो दिनै पेरालाइस जानानै दङ। आखाइ आथिङाबो मोजां नंलिया। माने रायज्लायनोबो मोजाङै हायिबायदि जाबाय। दा जों दुखु मोनो। दा बड'फाजों थाफानाय बड'फाखौ जोथोन लानाय बड'फानि मोजां गाज्रि अरायबो माने बिनि दुखुआव बाहागो लाफानाय दा बिनि जायनाखि कन्ट्रिबिउसनाबो जोबोद माने सनमान गोनां। अनित्य कुमार ब्रह्मनि जिउआबो जोबोद सनमान गोनां आरो जारिमिनाव बड'फाजों लोगोसे अनित्य कुमार ब्रह्मनि नामाबो थाफागोन आरो आदरणीय जानानै थागोन। बेनिखायनो जोङो अनित्य कुमार ब्रह्मनि मोजां जाहाथे देहाया जायो बेखौ जों खावलायो। जों इसोरनाव आरज गाबो। जोबोद दुखुनांथाव
दा अनिन्त कुमार ब्रह्मआ बिटिसिआव जइन्ट सेक्रेटारि जादोंब्लाबो दा साख्रिखौ मोजाङै मावफुंजोबनो हायाखिसै हठाৎ पेरालाइज जानानै बियो भुगिनानै थानांबाय दा नैबे रिटायारबो जानानै थाबाय दा बुंनो गोनां जायो बे मादै दमयन्ति ब्रह्मनि फिसाला अर्थात अनिन्त कुमार ब्रह्मनि सासे फंबाय बिपुल ब्रह्म बे बिपुल ब्रह्मआबो थांनाय आन्दलननि गेजेरावनो बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेराव 1999 बेबो माखासे बड'लेण्डनि बेरेखा सुथुरफोरजों बुथारजादों बेबो मुंख्लं जादों बिपुल ब्रह्मआबो दा गथिखे बे न'खरा अनिन्त कुमार ब्रह्मनि न'खरा गिदिर अबदान दं बड'लेण्ड सोरजिनायाव बेखायनो बे न'खरा अरायबो सन्माननि न'खर आरो बे न'खरखौ जोङो अरायबो सन्मान होयो आरो लोगोसे अनिन्त कुमार ब्रह्मनि नामा अरायबो माने बड'लेण्डनि जारिमिनाव थाफागोन मानोना बड'फाया अनिन्त कुमार ब्रह्मखौनो अरायबो लाफानानै गावनि माने नोरजिया देहायाव गावखौ जोथोन लानो अरायबो लाफादों आरो जोबोद मानसिया माने अनिन्त कुमार ब्रह्मआ जोबोद माने नोरोम आखुनि मानसि जोबोद अनेस्ट मानसि अनजाथाव मानसि खुनु गाज्रि बेनाव सभाब चरित्रबो गैया बेखायनो अनिन्तखौ जोबोद मोजां मोनोमोन बड'फाया दा थैनायनि सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि डायरियाव अनिन्तनि सोमोन्दै लिरलांदों आं बे डायरिखौ फरायनो मोन्दों बिथाङा लिरदों आंनि अनजालु अनिन्त नों आंखौ माने जोथोन लाबाय आंनि मोजां गाज्रि नों माने आंखौ माने जोथोन लाबाय बिपद समाव आंखौ सहाय खालामबाय नों आंनि बिखा बिखा नों आंनि जिउ आं नोंखौ अरायबो गोसोआव लागोन आं नोंखौ बावा होननानै बेबायदि लिरलांदों बेखायनो अनिन्त कुमार ब्रह्मनि जायनाखि जिउ बिनि जिउआ जोबोद आदरणीय सनमान गोनां आरो बड'फाजों लोगोसे अनिन्त कुमार ब्रह्मनि नामाबो अरायबो थाफागोन जारिमिनाव आं बेखौनो बुंथिनाय जायो। दिनै आंनि बिमानि श्राद्ध बे थांनाय दाख्लै 30 जानुवारि खालि बे रुंसारि जालांदोंमोन। बिनिनो आंनि बे न'आव दिनै आंनि न'आव श्राद्ध खुंदों। बे श्राद्धआव आं जोंनि रायजो राजाफोर बा लोगो दिगि आङो मोजाङै लेंनो हायाखिसै कार्डबो साफायस्लाबनाय जायाखिसै आं जा हायो फनजोंनो खबर होनानै लेंनाय जादों। बाखि जोंनि नैबे गामिनि रायजो राजाफोर आरो दतमा कदमथलानि जि जायगायाव आंनि बिमाया थायोमोन जि न'आव थायो बे गामिनि रायजो राजाफोर खोनानाय लोगो लोगो बाहाय नुजाफैदों। बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों।